टेक्निका मोनसेल' आं खिन्थु दान होआखै माने आङो सिगाङावनो किडनि बख'नानै गारि बायनानै लाखादों आंनाबो मोनसेल' दा जियानो जा ओंखायनो नोंथांमोना समायना नुदोंबाबो हाबा खालामनाङा खै बोसोर जोरगोन गेरेन्टि गैया सोरबा आरो माने थाब थैजानो लुबैनानै गोदान मोननो गोसो दंब्ला लाबानो जाबाय आदा फैला आं नोंनि हायना मुलि 6D हिर'इनखौबो नोंथांजों लोगोसे जौस्राङाव फैनो थाखाय हांख्रायहरनो सानदों बेयाव सेंग्राफोरनि गेजेराव लेंहरना लानानै सेनानै लाजानो आंनि बुस्थुखौ बेयाव लाबोनो हानाय नङा नमस्कार नानि सनालिखौ खाख्लुमनानै फै बारा नायनानै सेंग्राफोर पिस्तल लाखायाव हले बाराबा साफा गावथारलांजोबो आरो बै जोंहा नेरसोन सारखौ बारा बिसास खालामनो हायाखै Ladies and gentlemen, give a big round of applause for a gorgeous lady, Helena Baro. मा सिनायदोंलाय आरोबाव रायजोफोर मोनसे ऑडियंस रिक्वेस्ट नोंथांमोनहा हेलिना दैमारिनि रैम्प वॉक नायनो लुगैयो नामा मडेलिं खालामनाय नायनो लुगैयो Oh my god बयबो नायनो लुगैयो ना So दानिया जोङो मडेलिं हेलिना दैमारिनि थाखाय मडेलिं खालामनो थाखाय मोनसे मिउजिक दामनानै होदो